एसके पारानि अलसेन त्रिपुरानि लगेसुं बुखुब कलि देबबर्मा बुसा खरंनि बुमा उमद 23 years 72 days रोमै थंगर कलाइजाक बेमार हामिया ओंगै अलसेन त्रिपुरा बैनिनो खुंगो थाङै आजेवै तुवै नगो माइरं कलसा कलनै तुवै सङै जालायै नग नुखुं चलि तंजामानि बिनि लगे सुं कलि देबबर्मा बेलाइखे बेमार कतरमानि थंगर कलाइजाक बेलाइखेनो खा खामलाइजाक बिनि बुसा खरंनिबो बिनि आमानो बाइके सुलामै तिसालायनाय अलसेन त्रिपुराबो वानाजाक बिनि लगे सुंनो बाइके गाहाम गोरोंखायै तिसावै नों आं हाइकेनो एवाइसा चलिरुवै तनमानाय हनै बेलाइखेनो वाना लाइमानि बिसिंतिनो लुकुरंनो बयखा अलसेन त्रिपुरानि 51 ब्लक उंमानि बागै अलसेन त्रिपुरानि बाहानक जोंनि 51 जिनि स्किना रिजाब एकाउन्ट नाम्बार 5010131011006909 ओ नाम्बाराव लुकुरंनो इसा मासा जे मानसा चुबा चुखायनो बागै बयजाखा नायनाय निकिन नांख्लिउ।